जासिहरबाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथाङा जोबोद ओंथिगोनां बाथ्राखौ बुंबाय। आङो बेवहाय मोननैसोल' बाथ्राखौ बेवहाय दाजाबनो लुगैदों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोनखौ हास्थायग्रा माहारियारि मोनसे आफाद आरो बे आफादाव थानानै जिहेतु जोङो दायो खामानि मावगासिनो दं माहारिनि थाखाय। दा बे हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादखौ जिहेतु जाय बिथांमोना दाय होनो नागिरदों, दाय जाबसिननो नागिरदों, बिनि थाखाय जोंहा गोबां बाथ्रा बुंनांगौ दङखाय आं बेखौ बुंनो लुगैदों। मानोना सोमावसारनाया जिखुनु समाव जानो हायो आरो बेवहाय जोंहा बुंनांगौ गैया होननानै जों बे बाथ्राखौ जोंनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोनहा बुंबाय। दा सोमावसारनाया जिखुनु समाव जानो हागौ, बिनि माखासे सम आरो खाबुखौ लानानै जों बुङाखै सोमावसारनोखौ जों बे समाव नाङा एबा सोमावसारनो नाङा, सोमावसारनायाव जोङो माबा गैया, मद गैया, बेबायदि जों बुंनो नागिराखै। नाथाय जों बेखौसो बुंदों दि नैबे समा सोमावसारनाय सम नंगौना नङा बिनि सायाव जोङो गोबां सरसा जों खालामबाय बा जोङो बिनि थाखाय फिनखौबो होबाय। जे एकर्ड जे जानानै थांबाय, गोजोन मोनसे एकर्ड, बेवहाय बे बाथ्राखौ आं बाहायनांगौ दं होननानै सानाखै। मानोना बे एकर्डखौ जोङो दहाय होनानै मान होनानै जे एकर्डनि जे दफाफोर बेखौ मावफुंनांगौनि थाखाय दायो जे मोनसे हाइ टाइम, बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद, माहारि आफाद, NDFB, UBP जों नांथाबनानै जिथु खामानि मावगासिनो दं। बे समाव जोंनि बर'नि गेजेराव जे मोनसे राजखान्थियारि माखासे पलिसि, गाज्रि मोनसे स्ट्रेटेजिनि गेजेरजों माखासे दैदेनगिरि स्पेसिफिक सानसुमा खुंगुर बा दावराव देख्रेब बिथांमोन बादि माखासे जोंनि गेजेराव जे मोनसे राजनितियारि जे खैसार जे खाबु फलानफोर, बिथांमोननि जे मोनसे निर्देशआव जे हाबाफारि दायो सोलिबाय थादों, जाहाथे मोनसे गावस्रालायनाय, दा बिनि फारसेसो जोंनि रायजो राजाफोरा सांग्रां जानांगौ होननानै जोङो सानो। मानोना एकर्डनि दफाया 100आव 100 दायो जेनेबा जोङो मावफुंजोबनो हायाखै, बा जों बेखौनो जों बुंबाय थादों जे भारत सरकार, आसाम सरकार जे इमिडियेट जोंनि जे दफानि जे मावफुंनांगौ खामानि दं बेखौ गोख्रै नोंथांमोनाव मावफुंनांगौ, बे बाथ्राखौ जों नारसिनबाय थानाय जादों। दा इतिमध्य बे समावनो जोंनि गेजेराव मोनसे बे कनफ्लिक्टखौ लाबोलायनानै जाथिनि गेजेराव मोनसे दाङाबाजि मोनसे बेबायदि पलिसि खालामनो नागिरनायासो जोंनि थाखाय दुर्भाग्य। दा ओंखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बे बाथ्राखौसो जों बुंनो नागिरदों जे सासे सानै बेबायदि खाबु फलान राजनितिफोरनि जे साननाय बा मन'भाबाव बिथांमोना गोजावनानै जोंनि गेजेराव गावस्रा गावस्रि बेबायदि थासारिखौ जोंनि गेजेराव एना एनिखौ जिहेतु लाबोनो नाङा, बेखौ जों गोबां जोंनि दैदेनगिरि मावथि आरो जोंनि समाज सिबियारि आरो जोंनि जे आफाद दल संगठनफोरखौ जों खावलायगोन। मानोना सानसुमा खुंगुर आरो दावराव देख्रेब बिथांमोनखौ जों मिथि रावबो गैया। हय नंगौ जे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोना साफा गोख्रों दैदेनगिरिमोन, नाथाय आथिखालनि जे थासारियाव जों नुदों जे दावराव देख्रेब एबा सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि जे बिथांमोनहा गोबाव बोसोर गावसोरनि राजनितिनि खाबुखौ इन्जय खालामबोखांनायनि उनावहाय जे बिथांमोना जे मोनसे रायजोफोरनि गेजेराव साफा रिजेक्टेड जे माने लिडारफोर, बियो दिनै इस्टाब्लिश जाफैदों। 1998 निफ्राय 2009 सिम सानसुमा खुंगुरा MP जाबोखांनायनि उनावहाय BPF निफ्राय बिथाङा इम्परटेन्स गैयि जानायाव बिथाङा ओरैबायदि मोनसे सेल्टार बिदि नागिरबायबाय, मालाबा नोङो एबसुजों, मालाबा नोङो PCDRनि सोमावसारनायजों, मालाबा नोङो बेबायदि गुबुन दल संगठनजों नांथाबनानै खामानि मावबोनानै समाजनिफ्राय रिजेक्ट जानायखौ बिथाङा फोरमान खालामबोदों गावखौनो गाव। दा दिनैबो बे समाव बिथाङा गोबां बेबायदि दल संगठनफोरखौ माने इन्टारेस्ट खालामनानै जे खामानि मावबाय थानो नागिरनायखौ जों नुबाय थानो नागिरदों। ओंखायनो जोङो बुंगोन जे सानसुमा खुंगुर बादि सासे रेजेक्टेड, नोङो दावराव देख्रेब बादि सासे रेजेक्ट जानाय सासे दैदेनगिरिफोरजों गोजावनानै आथिखालनि लाइमोनफ्रा जेबायदि हारिनि गेजेराव जों दाङाबाजि गावस्रालायनायखौ लाबोनो नागिरदों, बेखौ टटेलि जोङो मोजाङै सिन्थाधारा खालामनानै जोङो साननो नांगोन आरो खामानि मावनो नांगोन। दायो जों नुदों एबसु अफिसखौ माने सावनो बा एबसुखौ गाग्लोबनो बा नानान बाथ्राफोरखौ जे बुंलायदों जोंनि लाइमोनफोरा, बेवहाय टटेलि बिथांमोननि माखासे इन्डिकेसन जे बे थानो हागौ बा बिथांमोन बायदि दैदेनगिरिफोरा दिनै बे बाथ्राखौ लानानै जुदि बे रोखोम जोंनि परिबेसा फैयोबा जथेस्थ' बेफोरनि गासै जे दाङाबाजिनि बा सम्पुर्ण दायबद्धताया बिथांमोन बायदि दैदेनगिरिफोरनि सायाव जोङो थागोन होननानै जोङो सानदों आरो बिथांमोना बिनि दायबद्धताखौ लानांगोन। मानोना जों दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोनखौ हास्थायनानै जेब्लाबो खामानि मावबाय थादों माहारिनि थाखाय। बे समाव बेबायदि माने दाङाबाजि खालामनानै जोंनि गेजेराव गावस्रानाय बे परिबेसखौ लाबोयोबा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो जों सैज' खालामनाय नङा। आरो बिनि नांगौखिनि जे समाव जे जों फिननायखौ होनांगौ, बिनि फिननायखौ
जों दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों नोजोरजों जोङो गोख्रों आखाइजों बा गोख्रों जोंनि जे सान्थौजों जोङो बिनि सायाव एन्सार होनो थाखाय सम आरो खाबुखौ लानानै जोङो एन्सारखौ जों होगोन। दा बेखिनि समाव जे आङो खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बयबो साननो बयबो मिथिनो बयबो बुजिनो बयबो हाजोब्बाय दानि समाव ससियेल मिडियानि गेजेरजों बा इलेक्ट्रनिक्स मिडियानि गेजेरजों जि हाबाफारिफोरखौ जों सोलिबाय थादों जाहाथे बयबो गुसु मेलेमजों थान्दा मेलेमजों जों नोजोर बोनानै बयबो बाथ्रा बुंगोन सानगोन खौसेथिनि थाखाय गोजोननि थाखाय बयबो आग बारिबोगोन बेखौ आङो आसा खालामबाय। गोजोन्थों।